नोंथांमोनखौ जोंनि जौगाफु लाइमोन चेनेलाव गिबियावनो बरायनाय जाबाय। नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव। नोंथांमोननि मोनसे साबस्क्रिपसना जोंनि थाखाय मटिभेसन होयो एबा गोसोखौ माने गोदान खालामहोबाय थायो आरो ना। बेनि थाखायनो नोंसोरखौ जों अरायसम लोगोआव थाफागोनखौ जों मिजिंथियो। बेनिखायनो नोंथांमोना नायनानै लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। घन्टाखौ थुनो जाबा फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो। ओइ र' मा जाखोब्रा? आराखौ मासो समायनाथार लाबबाय नामा मासे? लाबबायलाय? हाब बहानि जाखो? थाइगिरगुरिनि। माला हाबायालाय? हाबायाथ' एसे खालाम खुमानाबो लाबबायमोन। रायजोफोरनो जाहोनांसिगोन बायदि मोनदां। दे हालालाय नोंजों जोंहासो बुंसै आदै बेफोरखौ। आगै गामि खाथि गामि मोनफैबाय आगै। आयै आयै ओइ न'आव रावबो गैया नामाब्रा? माबा दाबो फैदिया बेलाय मा जाखो मा जाखो? आया आयौ सोर जाखो बिलाय? बिहामजो लाबायमोन आं नोंबो बुरिबाय मावै दाङै जानोबो हाथाला ओंखायनो बिहामजो लाना फैबाय आं। मा जाखो? सोर जाखो? मा जाखो? बे हिनजावा सोर जाखो आफा? बिहामजो लाबोबायमोन आं आफा। रथ' फिसा जों बेफोरखौ गनायनो हानाय नङा। जोंहानोबा जों मोनबारु माहाजोननि फिसाजोखौ सिगाङावनो रादायखाखानाय लानानै दोनफैखाबाय जोंहा। थां फिसा नों बेखौ दोनफैना फैफिनदो थां। जों बेखौ बिहामजो गनायनो हानाय नंला फिसा। दिनै मा खोनानो मोनखो आफा? बे खोथाखौ मानो सिगांफ्राय लाखिनानै दोनबाय थानाय? आं बेखौ दोनफिननो हाया आफा। बेखौबो आं गोसोआव लाबोखानायसो। जोंहाबो मान सनमाननि खोथा दं आफा। नों बेखौ दोनहैफिनदो। आदै आरो मादै आं बेबायदि गोरोबलायै थासारियाव राखावखौ बोरै बोजबना लानो हानो? आंनि मानसिफोरखौ दोननायबा आं थांनोसै आरो बोरो फिसाया बोरो नों बेखौ बिहामजो लानो हागोन ना हाया? आं थैनायानो गाहामसो। नङा आयै नों मानो बिदि बुंदों आयै? बिदि बुंदों आयै। जानो हासिगोन दे नों जागोन बेखौ खालामसिगोन आं आयै। बिदिब्ला आं हाला आं थैनोसै। नङा दोलो बिदि नङा। आफा नांगौबा आं बिसोर सानैखौ हाबा लानोसै। सासेखौ आं मानो गारनो? बोरै मा खालामबावनो? नोंसोर गनायलायोबा बिदिनो जाथोंसै खोमा फिसा। नै बुरि मैयानाथ' जाथाया जानानै थांबाय। दा जोंहा मोनबारुनो बोरै खिथाहरनांगौ? सानै उन्दुनो ओंखारलायलांबायलै बुरि। मा जाबावगोनथाय? बेखौनो सानबाय बायनानै उन्दुनो ओंखारलालै आङो। आंहाबो खर'आनो बोरैबा मोनगासिनो दङ। बेखौ राखाव फिसाजोंनो एसे रायज्लायनानै खोन्थाहरलायनांसिगोन, नङाबा बिसोरबो रागा जोंगोन। आरो खोन्थाहराबाबो दायाबो जोंनिनो जागोन। ओंखायनो एसे जोंबो साननानै खोन्थाहरखानांसिगोन नामा? आरो नङाबा उनाव जोंहाबो दायानो गाज्रि जाथारगोन। गामिनि मानसिफोरखौसो लानानै खायदा खालामना रायज्लायनोसै नामा? गावबुराफोरखौ लानानै बिदिनो खालामनांसिगोन नामा? ना गावसोरजोंनो लेंहरलायनानै ज' सावरायनोसै नामा? जायो बिदिबाबो। बेखौनो खालामसै खोमा बुरि। नङाबा जोंहाबो मान सनमाना सेस जाजोबथारगोन। नै बुरि बिहामजोफोरखौबो लेंहरनायदो। बिहामजोफोरनि गोसोआवबा मा साननाय दं, फिसा राखावाबा मा सानदों? आंथ' हमनोनो हाथारलालै बुरि। बिहामजोफोरखौ लेंहरनायलाय बिसोर मा साननानै दं? बिहामजो हायलु, बिहामजो सानैबो फैलाय। बाबा राखावाबो ओरैजाय फैलाय। न' सिङावल' एरसोना थाबाय थासै माथो दाना।
सिगांनि बायदि ओंखारनानै गेम गेलेनायबो गैला। मामोन आरो? मामोन apa? आफा Dia buang apa? नोंसोर मा सानखो फिसा? नोंसोरो बिदिनो मिलायना रायजो जानो ना माबाफोर साननाय दंबावो? आंथ' मा बुंबावनो आफा जानांगौबो जाबाय दा बिसोर सानैयासो गनायगोन ना गनाया आंलाय माथो बुंनो हाबावनो। नै हायल' फिसा नोंहालाय मा साननाय दं? आइ आफानि गनायथि लाना फैखानाय आंबो राजिसो। हा नोंहालाय? आंबो राजि लादों। दे होमबालाय बिदिनो जाथोंसै। हायल' फिसा नोंसोरनि बिमा बिफाखौ लेंहरनानै जों एसे रायलायनांसिगोन। बिसिनिफ्रायबा गनायथि मोनगोन ना मोना? नङाबा जेराबो मान सनमाननि खोथा दङ। बेफोरखौ साननानैनो जालायलांला। आं मोनायाव आइनो खिन्थाहरखादोंमोन आरो। दहरम जों खिथाहरबा एसे मोजांसिन जागौमोन बियो। दा नोंबा मा होनना खिथाहरखो? भगबानासो मिथिसिगौ। बिसोरनो मोनथिखाबाय। फै जिरायफै। नाङा आं जिरायनो होनना फैयाखै नोंथां। मानि बियाय बिलाय? बाद दोन आं फिसाजोंसो लांनो फैदों। नङालै बियाय बिदि नङा। नों आंनो मा खोथा होना फैयामोन नोंथां? आंहा फिसाजोआ मानि आंखालमोन? मानि सानै आं बोरै हाबा होनो? नोंथांनाबो फिसाला सासेल' मा जाखो बे? हामालै बियाय जोंबो खालामगोन होननानै सानाखैमोन। आंहा फिसाजोआ जावैसो नोंबो ओरै फै आरो आइ नोंना मा नाममोन? नोंबो ओरै फैनाय दियाय बुं आंनो दिनै खोथा हो जावैसोआबो नों आंनि फिसाजो आरो बेखौ लाना मिलायना जानो हागोन ना हाया? बुं माबार आइयाबो आंनि फिसाजोजों मिलायना जानो हागोन ना हाया? नोंसोर बिब' बिनानाव बायदि मिलायना जानो रोंगोन ना रोङा? दे आइ नोंसोर मिलायोबालाय आं मालाय माथो होनबावनो होनबालाय मिलायना जादो दे। दे बियाय गोरोन्थिया जायाखै नङा जोंनाबो जाबाय जोंखौबो निमाहा होदो। फिसा आखाइ हमना होला मिलायना जादो दे आइ नोंबो दे। दे फिसाफोर सनमान लाहर। नोंसोरो दिनैनिफ्राय आंनि फिसा बायदि जाबाय नोंबो आंनि फिसाजो जाबाय आइ दे। सनमान ला। मोजां जादो आइ। नोंखुनजोखौबो सनमान लाहर। लावगाया दाबो सिखारनो गोसो गैला नामा बियो? ओइ लावगा सिखारद' सानाव सानदुंथारबाय सिखारद'। ओइ लावगा सिखारद' सोरांबाय सिखारदो लावगा। बानायबा डिस्टार्ब उन्दुनो ओंखारलाङासै
बाहेर सियालानो उन्दैफिननाय सिंगारा Mana sebenarnya dengar kau mau dengar dangdra aku kau nak lawan ane pinoi sang kaman kau hamba pun ni angkai tapi tu siapa swing ngut. Ini wali lagi sona, ane pamu jangan sani gusa pakai keren ini semang dengan. Ma pakai bilai semang cuman mencang, deh tu semang nak swing. Yang apa lah, deh tu semang lah, ada mama swing tang bayi pau. Ma bagi hinjau musang keberang lah. Oke, dengan sambil dulu mulai bangun lagi, mulai nih hurang gue. Hurang gue, asal. Cukup haya nah. Haya, aku tahu kan sini. Berarti sini mah, aku bisa gini sih, si belala. Oh, Saya? Nah, dekat. Mama pun. Ar, lu berapa bulan lagi hur? Dulu pas mana boleh ya? Ini yang nak. Oh, Mas, fungsi lah betul ya? Dasar lama tuh. Ro, pak lapar. Anda itu nekat na. Pak lapar, sebenarnya ni bukan telur saja, sing tapi sebenarnya apa lenge? Saya ini pasti. Atau lalu. Bisa cari Apalagi masalah kau hinjau kau malah lagi berani mulai. Entole. Hinjau lala nama neng tuh norok gila le. Atau lagi ada kamu nale neng bahaya. Jengnya ke bukan. Entole ada le. Uma masih bagun cang dana lagi ba. Entole ada. Nama apa? Oh iske. Neng gue udah mikir kamu lauk itu lagi sih. Jeng dong deh. Siapa dong? Jeng lah nengah. siapa dong? Nah, dah mana lagi sih nama? Oh iske jeng kamu sih. Tuh, jeng dong nah. Mana lagi sih? Deh. Tuh, betul lah. Tuh. Jadi kau lah benar. Tuh, last deh. Siap. Dah orang hinjau kau nanti. Aku lu ngelanang le. Benar ya. Tuh. Malah kita nak. Ayo. Hinjau lagi kau lebih kumandai betul. Udah, mahan sila kan kalam ke? Mereka sih nak. Jadi ke kaya hodi hola jangan baik dia lihat hari tu. Mereka kuat hai. Engkau suka deh lagi unda orang ni. Mati kalau ni, ning besen sana dengar ba? Sena le dak ni bawa ni musuha gak mau tu ni boleh. Hari ane baik nastom. Beri sana ni boleh. Tapi para aku gedan gawan jaya ada. Roh gawan kalam siang. Gawan kalam ni sahih je. Deh, aku saya bantu deh. Saya deh. Dengar. Akan sih. Deh. Hah? Siapa kau? Siapa deh? Ah, sing nak apa? Bebe, apa? Selalu aja deh. Tinggal pilih sana. Ini selalu. Deh, tinggal berjelek lagi deh. Jelek dia.
लावबानि थोरसुनिया दाबो जाया नामा र' नायनांसिगोन आं बेखौ मा खालामबाय थादों बेसो बिनि थोरसुनिया बिदिसो लावगा बे थोरसिखौ दाबो सुखा नोङो ज' सुनानै फै खामानि मावनो हिनजाव लाबोनाया माथो आंसो सुजोबनांगौ बायले सिकेबायदि सानै लानायमोनबासो खामानिखौ मोनदां मा घन्टा रायजो जाबावनो बिदिलाय मा जानोसै बिदि खामानियावनो उफाय गैला ओरै सोबस्लाबायबानो जायो Mandeng, lepas hore nua biar, nunggu lepas ni se, ni kau apa kau kian ber? Ani se, boleh abu isi dia ni, kau macam angga. Yang ni sana ada yang kerja sedang kau nama, sana yang lewat yang kerja sedang. Ayo, di kelas orang lain tinggal ni. Mana? Tujuan snack ya udah. Yang sari kana ada tujuan dah apa sah? Mau di dalam nggak? Jangan snack ya udah, mau leng. Masa boleh bisa leng hala, ibu hala. Paham bersih lutas kalau yang ini kita sih nama kas. Jauh sana tanah ni ekdom mana biji, kamu nak guna mana? Bahkan untuk kuasa beda mana? Raja ni lah, untuk sana kan tanah ni prabang ni, tenggai lah nani, bersih Sulaiman yang ni kita nama. Mana ni tu sana lah, pelan lah. Layan habis mati. Malai beri mau itangi jaya. Sana tanah itu susu haya nama. Habis time dulu.